ককজাকমানি ইয়াগুলো 2020 সিমি ও থাইও সাল কসম হাই কাবা ব্ল্যাক দে হनै পালালাই দंलायो तामनि बागै बाक्सा साइमेनजा हाने बागै सानान नांगौ बुझा हंके सिनि दफानि बागै सिनि हा सेकजाना नायमानि बागै जाय जे सातजना ताखौ गुलि खालायजाक नाय बरक दिनि अ सिनि बुसकांनि बरक र तिब्रासारक बुसक हामजा अमनु नुखांके खा थै थांगानो अमाके जदि सिनि बरक र सिनि सभा खालायनाय रत्न सन्मान ननानि रोंया हामनाय हंकांके बुसकांगो सिनि सराय फायनाय रक सभा खालायनायनि बागै जाय बखा खा फायगेला जों बरकनो दिनै सन्मान फुनुगै मानलिया गोबांखौ बरकनो हामजाक मुं फुनुग मानलिया खाजानि ताखुक तै बुखुकजों तामनि बागै बरक गुलि ककजाखा जोंहाबो जतनसिउ हायफानो मा सावो मा सालायफिनाय जों मा सानाय तामनि हिंके आदिनो 2019 नि 8 तारिख जानुवारि ओ सिएबि बिल तिसाउनाय सिएए खालायनायनि खोनाउनाय समग्र नर्थ इस्ट नेसुबाय जागुकजाक मात्र 11 घन्टा बन्द साक्सेस खालायना थांनाय अ जागाय सिनुर माधव कामिओ जे पिकेटिं खालायनानै थांनाय रत्न आफ्रो बिना प्रचलनाय गुलि खालायजागौ ताङै गुलि खालायजाक अबाक काण्ड सिनि हानि ओ तिपरासार ओ टीएसएफ रो तिपरासानि जेफ्रुक बानो माने तिपरासानो सातक जांनाय हा सेकजानाय कक सेकजानाय पुरुके टीएसएफ नो सकान तिपरा हाव बासाव अमक गतन ना आदिनबो हाइगुनो बरक बाचा माने किन्तु अबाक काण्ड बांलादेशनि बरकनो फायनाय रत्न त्रिपुराव जागा रैमान गला खने आंदोलन खालाय माने बांलादेशनि पुलिस बांलादेशनि आर्मी गुलि खालाया साबो गुलि खालाय इंडियानि पुलिस त्रिपुरानि पुलिस त्रिपुरानि टीएसआर साबनो खालाय बांलादेशिनो खालाया साबनो खालाय त्रिपुरानि नागरिक इंडियानि सिटिजेन नकनो गुलि खालायो कि अबाक काण्ड नायदि भारत बरकनो मा तंगला तनानि जागा रगला सिन हा केसेब नाय हिनै त्रिपुरा सरक आंदोलन खालाय माने